आब' थेलाखौ मोनाबा मा जागोन दिनै? उफाय गैया आरो खर'आव लानानैनो रोगानांगोन आरो। ओंलै नंगौ। बिसोरो माइ रोगानो थांनो नागिरदों र'। अ दे खालायगोन दे। बा मालायलायमोन आब' अनजालु गुमैजों रायज्लायदोंमोन खोना न'? बोरै बुंथारो औ नंमारगौ दे। ओमफ्राय नोंसिनिया थांनो जाबायना? औ आब' थांनो जाबाय र'। नै माबा टिल्लुआ थेला नागिरनो थांदों र'। थेलाखौनो मोनगोन ना मोनाथाय? मोनबा मोजां जागौमोन। ओइ बिबारि नोंसोरनियाथ' थेला मोनाबा खस्थ' जागोनलै न' माइखौ रोगानायाव। औलै आब'। मोनगोन खोना र' थेलाखौ ओरैनोबा मोनखायोआनो माथो। फैसा होगोन ना जोंफोरो फैसा होबालाय हरखायो। फैसाबो होलायनांगौ आरो। अबावथ' ओरैनो होनोलै? ओइ आब'मोन थेलाखौनो मोनासै। मानो? गैया मालाय हरानो हा रोगानांगौनो। ओमफ्राय माबालानाव सोंहैयासै जामबियायं लानियाव? गैया मालाय बिसोरहाबो माइ रोगागासिनोनो। आयु खस्थ' जासिगोन होनबा नोंसोरनिया। औ आब' खस्थ' जानायालाय जासिगोन आरो थेवब्लाबो उफाय गैया। एसे खर'आव लानानैनो रोगानांसिगोन आरो। दे होमबा आब' थाथ'लायदो। दिनैबो आब'आ हारसिं जालायसिगोन। जेबो नङा दे जासिगोन र' गाबोनफोर जोबनोबो हानाय। दे होमबा थांदो। आब' दिनै आलु फ्राय एवना दोन दे आं जानो लुबैसोदों। जागोन दे मोस्रोम आगै गोथावै एवना दोनगोन आङो। दे होमबा आब' थादो थांसै। दे थां। बेसेरा गथ'फोरखौ नुबानो बोरैबा मोनखांखां मोनलायो आङो। एसेबां खस्थ' खामानि मावना जानांगौ। उफाय गैया बिदि खस्थ' खालायना जायाबाबो मोनजाया। हे आफा इसोर बिबारिमोनखौ एसे नायहरदोलै। एसे मदद खालाय बिसोरखौ। बिसोरनि खस्थ'फोरखौ नायनो हाथारला आङो बोरैबा मोनसोयो। नोंसोरो माइ रोगानो फैदोंना? ओं आब'। नै बेयाव दोनदो नोंसोरो माइ दांग्रिखौ। जागोन दे आब'। आरो मोजाङै खोनासं। माइखौ खिन्थु गरसेबो सिरि होनो मोना दे नोंसोरो मोजाङै लाबोनांगोन। जागोन दे आब'। आब' मायालाय एसे एनला सिरिखायोआनो माथो। बिदि लाबोनो हायो नामा गरसेबो सिरलायै? मानो हायासै मोजाङै लाबोबालाय? थोद जेमान मोजाङै लाबोबाबो एसे एनलाया सिरिखायो आंगिलाय। जाम्बि गथ' नोङो जेबो मिथिया सिबथा नोङो। दे जागोन दे आब' मोजाङै लाबोगोन दे जोंफोरो। थाथ' होमबा जोंफोर थांसै। दे थां। आब' जाहाय बेहेनजि नोंदि दाखालैयो बिबारि आब'मोननो साहा फुदुंना होदोंमोन बे साहाया जा गोथाव जाखादोंमोननोसो बेखौनो खिन्थाबाय थायो आंनि सिगाङाव बिसोरो। गोथाव जाया मा जानो देनाय गुंग्राय गुं माने मा आब' गुंग्राय गुं माने नों मा होननो नागिरदोंमोन हो आब' बुंलाय? जेबो नङालै पुथिकु थारमाने कि आंनिया गगा मोननाय जादों गुंग्राय गुंथे गबाय थाग्रा जादों बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आङो। माथो आब'आलाय साहा गोथाव जानायनिसो बाथ्रा बुंबाय थादोंमोन बोरै बाथ्राया सोलायलांखो? मा उल्था फाल्थां सोंबाय थायो नोंलाय? नोङो मा उखिल नामा हा बिदि आंखौ उल्था फाल्थां बाथ्रा सोंबाय थानो? आयु बाथ्रा सोंबाबो उखिल जायो होमबा? गथ' थां फराय थां। फरायनायफोराथ' जेबो गोसोखौनो होआ साला आंग्रां मांग्रां आंग्रां मांग्रां थां बेनिफ्राय। बै बिबारि असय्यखौ नुबानो खि बेसेबा रागा जोंखायो आङो। होखाङोलाय बिबारि नोंखौ आङो सालारि बिबारि असय्य भिखारि साला। मानसिखौ नुबानो खि मिथारा उथिखाबाय आरो आंनिया। नोंखौ आङो मोनबा गारमारालै साला बिबारि असय्य या थिस थिस या दिसुम दिसुम दिसुम। दांग्रिखौ मोजाङै डाइरेक्ट गोरायै खाखाबाय दे लांनो हानाय जाबाय दानिया।
एसेबां गोजान थिखांनो हागोन नालाय आब'? हागोन दे, बारा गिदिर खायाखै, नोङो एसे फिसा नायनानै लाबानो जाबाय। आङो खिन्थु हागोन, बे गेदेरखौनो लागोन आङो। नाङा, गेदेरखौ आं लागोन दे, नोंसोर फिसा फिसाखौ ला। हानाय नङा, एसेबां गोजान लामा, खस्थ' मोनगोन। थेलाखौबो मोनासैना, नङाबा थेलायावनो लांनो हागौमोन। माथो खालायबावनो, मालायबा दाब्ले आयंलाहा हा रोगानो नायदोंना अबाव हरनो। ओंलै। दे लादो दे मोनसे मोनसे। लानि र'। आब' गेदेर, आङो खर'आव लायाखै नालाय, आङो फुलाबारियावसो खाना लांगोन। नंगौ, दे होमबा बिदिनो लाबानो जाबाय। नोङो फुलाबारि लाबोदो ओंखाय? औ आब', आं फुलाबारि लाबोखादों। नै आब'। होमबा आङो मोनथामल'सो दांग्रि बानायदोंमोन, मोनसे बानायबावनि र'। दे बानाय। माबा आब', मोथिखौ बारा होनाङा दे, आं मोननै साइडथिंबो लागोन ना, बारा थिखांनो हानाय नङा बिदिबा। औ, आरो आङो ओरैनोबाबो नोंनो बारा मोथि होखायाबो। र' आं खाना होनि र'। आयु, माथो गिलिरथार जादोंलै आब'। आंनियाबो बेसेबा गिलिर जाखादों, मेंसोबाय आंबो। औ, गिलिरालाय जादों, आंबो गिलिर मोनदों, दा उफाय गैया, बिदिनो लांनांसिगोन। थेलाखौ मोननायबा हामगौमोन, दा रावनियाबो थेलाखौनो मोना माथो। ओंलै, आंलाय दाब्ले आयंलानाव मोनगोनसो सानदोंमोन, दाब्ले आयंलानावबो गैया। थौ, बै ससेखिनियाव एसे जिरायनो हागोन दे। औ, जिरायथ'गोन दे दसे, नङाबा हानाय नङा। मेंसोबाय, आंनियाथ' फाफ्लिया बेसेबा साखाबाय। औ, बै ससेखिनियाव जिरायमारगोन दे। तोबा ये ताजगी शहरे पे ताजगी तोबा तो उसने कहा उसे सान्दुनि उसे नागारा दाय रखरा दालाय फिसाजोखौलाय अबाव नागिरना मोननांगौ आङो बिमाय लाहानियावबो गैयाबा अबे खर'आव थांना थाइखो सैमा मानैयालाय जारला साला सहायदि हलिय' एकदमबारे रागसाग उथि जाय मर बै रांखावरियाबो इसे खामानिखौनो मावनो हाया मालायनि बायसि माइ जावनो मोननायबा माइरं जावनो मोननायबा माबा खालायगौमोन आंनि न'आवथ' बेफोर जेबो खामानियानो गैखाया जानाय लोंनायनिल' खामानिखा बेखिनिखौ मावनो हाया दालाला मोखांखौ लानानै बियासो खोब आजादि नागिरफैयो सम सम रागा जोङोलै रखदा आंनि सनाबाबो गेला खालि उन्दुनो ओंखारनायल' सियालारि हिनजावफोरजोंबो मा जाबावनोलाय जारला नङा माइबादि दा आरो न'आव थांनानै मोनाखै नागिरना मोनाखै होनबाबो बेसेबा आरो नागिरथिंबावनो होबावगोनसो खोना बादुलि शाला बादुलि एक नाम्बार बादुलिखा आंनि एक्स हिनजावा बिदि बादुलि नंथारामोनलै जा मावथिखामोन मानसियानो खामानि मोनसेबो थिनखानो नांखायामोन हारसिंनो मावखायोमोन आरो मालाय फुङावनो सिखारखायोमोन रांखावरि आरोबा 8 9 जायागोलागि सिखारखाया आरो जीवनमुखी ए जारला थुये हे खयना हे मोनसेनिफ्राय मोनसे फैबाय थायो जारलाया टेव रे टेव नोमफा खर' टेव टेव आयु मोनहैया दाहालागि दुब्लि बारिखौनो बारनो हायाखै दाहालागि गोजानथार ना बा जों खम गोजान थाबायबोबाय औलै मोनहैया दाहालागि हालालै आं आब' आं दसे जिरायथ'नोसै मेंसोबाय दे होमबा जिरायथ'नोसै दसे दैबो लाबोआसै जोंफोरो दैबो गांनाय मोनदों दासो एसे मोजां मोनबाय आखाया मार साखाबाय आंनियालाय आंना फाफ्लिया बेसेबा साखाबाय दे साननै सानथामनि उनावनो हामगोन दे
बेफोरबायदि गिलिर बुस्थु थिखांबा एसेबाबो साखायो आखाइफोरा। ओंलै न' आंबो दसे दसेबा गांनाय मोनबाय लाबोनांगौ नोंसोरो। ओंलै माथा गरम गोजा जोंफोरबो। दे दसे जिरायथ'। जिरायनि र' आब'। आंबो जिरायथ'नोसै। हेलौ आंनि राजकुमारि गायदे सना मा खालायदोंलै? दङ र' आं ओरैनो कुकुलुकु। नोंलाय मा खालायदों? नोंजों रायज्लायबाय दङ आरो सना। नोङो आंखौ सना बुंथ'नाङा दे। देनां लोगो हमखांनायनि उनाव बुंबानो जागोन। नोंखौ आङो नुनायानो थाङाखै। नोंबा माबायदि मानसिया? मोजांबा नंगौना नङा आरोबा साइसबा दंना गैया? हे मानो गैया जानो? आंखौ मार मोजां नुयोथ'। मार हेन्डसामखा आङो। गुफुरै गोजौयै बेसेबा हेन्डसाम नुखायो आरो एक्टरानो एक्टर। नंमारगौना? नोङो साइस दंमारोना? आरो नोङो गुफुरबो न'? औ आङो मुला गुफुर बायसि गुफुरखा। नंगौ नामा? दे होनबा कुकुलुकु दोनथ'नोसै। आइया लिंहरदो र' आंखौ। मानोबा लिंहरदो? ओंखाम जानो लिंहरदो खोमा। अ दे होमबा बाय बाय टाटा नाइटेल हुस। हा फनखौनो दानना होबाय माथो। टाटा बाय बाय होननायखौ खोनानानै थासै थै। ओइ टांकुलु आदा। क्या हाय कुकुलुकु क्या हाय? नोङो मानो आंनि नाम लानानैसो नोङो बेखौ फन खालामबाय थायो? नोङो नोंनि आसल नामखौ खिन्थानो हाया आरो टांकुलु होननानै? मानो आंनि नामखौ बिदि लानानै फन खालामबाय थायो नोङो? आंनि एसेबां मोजां नाम कुकुलुकुखौ नोङो बदनामसो खालामसिगोन खोनालै। गथ' सिथा मा खर'नि बदनाम जागोन बेलाय? नामल' लानायावनो सोरबा बदनाम जायो नामा? थेवब्लाबो नोङो आंनि कुकुलुकु नामखौ लानाङामोनलै। नङाबा सोलायना लादो नोङो नामखौ। सिथा गथ'। ओरैनोबा रावबो सिख्लायानो आंखौ लोगो हमनो नागिरा। बे गायदे होनाया जेन थेने आंखौ लोगो हमनो राजि जादों। नों आरो आंनि लोगो हमनायखौ भंग खालामनो सानदों नामा हा?